जादों आरो नोमानिफ्राय बिदों फैसाखौसो खावदों नाथाय निसा बांसिन लादों बैनाथ' देरथ'वाखै र' मानसिया देरथ'वाखै उन्दैसो दासो Welcome to my YouTube channel is Diak terus dilai nang furunggur pas नोंनि थाखायनो लेट जादों दे जाथि दिनै नांथानानै गेलेनाङालै सिख्लाफोर बरायफिननाय थाबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव जाहाथे हासुहैनो थांबायानो गरमथारलै आखायाव लादों साना गोजौआव दोङो डन थांग्रोबाय जाहा उफ माथो मेङोलै माथो बोग्रि दंफांआबो खाथियावनो दोङो नै खा आरो जा पानि टेंकिसो दै बिल्डिं नङा फाइनालि सिंगेल ओइ सिंगेल नाङा सिंगेल खावला सिवला फैलायबाय बद्रगियाफोरा बिनि थाखायनो लेट जादों नङाबा सानसेट दङमोन जोङो सानसेट नायनो हायनाया गोदो होबाय सुवादा बेनो एक नम्बर बियो पानि टेंकि ओमफ्राय बिनिफ्राय बिथिं दोङो नहरि बायदिसिना 2015 आव ओपेनिं जानायमोनदां ओमफ्राय बैथिं दङ गराय नेपालिफोरनि मा होनोमोन बेखौ जाथि गरखानि गराय लासित बरफुकन ओमफ्राय बिथिं दङ खावरां सखा बिथिं खावरां सखा ओमफ्राय बिथिं गेवलां फोथार समायना रमायना बैथिं एक्सनि न' दोङो ओइथिं क्रासनि न' दोङो ओइथिं गार्लफ्रेन्डनि न' दोङो आरो ओइथिं हिनजावनि न' दोङो सोरगिदिं जेथिंबो दंजोबखायो बेयाव गिर गायबा बरिया रोङो आफालै हिनजाव नांसिगौमोन नों खेबजाया फट'शुट जागासिनो जोंनिया फट'शुट सालथेमोन मा सोरखौ बजबनो आदा ओइ आदा सोरखौ बजबनो मास्क लानानै कलाना भाइरास मास्क लाबानोखौ मेगनखौल'सो नुयो मेगनखौल'सो नुयो मास्क लाबानोखौ मास्क लाबालाय माथो खुगाखौ नुनो ओमफ्रायलाय बोरैबा नुयोब्रा बिराद क्रेक फुरा बुंनो हायो बे डन एक नम्बर डन लावमुरिनि फा मोनजाबाय साना मिक्सार बिसोरनिया 10 थाखासो जोंनिया 20 थाखा जायजों जागासिनो साना मोनसे खौरां ओंखारदों भिडिअ जादोंना आं हायिया 6-5 मास जाबाय ओमफ्राय बियो हाया होनदों साननैसो हारसिं हायबाय थानाया सोरमोन लोगो हमना हायबाय थानाया साननैसो लोगो हमना हायबाय थानाया ओइ सोरमोन हा बुंलाय बर्डिनि सिगां सोर हायनाय नै सिख्लाफोरा साफा सार हा सिख्लाफोर पटायनांगोनलै न' जाथि ओइथिं साफा सानैसो दोङो ओइनि नामा श्रद्धा दै हारसिं थानायनि नामा हारसिङा बिसां सिंगार नायनो बर'फोरनि गेजेराव बिसां सिंगार नायनो नाय देलाय गायलाय खनसे गायलाय देलाय क'क्राझारनि लामा सोरबा सोयो नाथाय सोरबा सोया नालाय सोया जेबो बाल गैया बायामबो मावनो लुगैजना जानो केरियार नाय टिकटक किउफोरनि थायो देरबाय माथो नानि लिपस्टिक माथो दामि एक्सिडेन्ट गैया नंखायखौ आं बुङा मैला गैया बिलि रावबो बुजिस'आ नोमफानिफ्राय नों जादों आरो नोमानिफ्राय बिदों फैसाखौसो खावदों नाथाय निसा बांसिन लादों खारगासिनो जेरै समा बोहैलाङो दैमा मोजां नङा गसाइ गथ' क'क्राझारनि लामा जाबाय हिट दा खिन्थु मजा एक्सेलेन्ट सुपार अ माय गड फेमास जाखाबाय दे नोङो फेमास जाखाबाय खात्रा बिनि नामा आसार्य FM मामोन डन ओमफ्राय गैला बे मोनथाम फुल फेमास जागोन दे बे गथ'आ खात्रा गिर गायनायाव बापरे बाप फट'शुट सोलिगासिनो आदा मोना
So thank you so much guys man नोंथांमोना आंनि चेनेलाव 75 साबस्क्राइबार खालामना होबाय 2 weeks ल'सो जादोंमोन ओमफ्राय बे सागान 2 weeks आवनो चेनेल खुलिनाया 2 weeks ल'सो जादोंमोन ओमफ्राय बिसावनो 75 साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच सालथाइमोननो पार्टि होबाय आं दिनै सानानि 20 थाखानि बारा होआखै जास्ट 20 थाखानिल'सो होदों ओमफ्राय हिन्दी चेनेलावबो हायोबा सापर्ट खालामना होदो 5K खालामबोला आइफन लानोसै जियानो हक डाइरेक्ट फट'शुट जेरबाया आंनि गावो बिखाया आंनि गावो सिंगेलैनो थागोन आं अराय सम ओमफ्राय नै दाउब'फोरा बायै फालो फालो बेथिं फख्रि दोङो ना खावना जाफैनो हादो हामा बुजागोन खिन्थुबा हले ओमफ्राय बैथिं गराय दोङो खिथिखाबाय ओमफ्राय सानसेटखौ नुवासै जोंहा सोरांसार सारनि थाखाय नुनो मोनासै खानायाबो लावजोब्बाय दै आलु अर्जुननि लानो टारगेट लादों माखौ नायफैदों नोंलाय आलु अर्जुननि टारगेट लादों खानायखौ आलु अर्जुननि बायदि खालामनो ओमफ्राय मा खालामनो लानोसै आरो लानोसै सिख्लाफोरनो नाम्बार नांगौबा कमेन्ट हरबानो जाबाय दै सिंगेल थार आं नङा बैसो सिंगेल दै बैसो सिंगेल बियो गेजेरनिया जिन्स जेकेट गाननाया बैनोबो नांगौ जानो हानाय बुंहरबानो जाबाय कमेन्टआव बैनाथ' देरथ'वाखै र' माने मानसिया देरथ'वाखै उन्दैसो दासो क्लास 8 ओमफ्राय मालाय क्लास 9 मोनबाला साइकेल बायनोसैनो क्लास 10 पास जाबाला बाइक बायनोसैनो मालाय निन्जाखौसो बायबावगोननो BS 8खौसो बायबावगोननो मिन्थियाखै माला फैगोन मिन्थिया ओमफ्राय बायगोन आरो जिखुनु जा ओमफ्राय टि सार्ट गानदों वाइट जोबोद बरिया एडिडासनि 1 year जाबाय दासिमबो जेबो जायाखै खोनसेबो जियाखै सिलादिया जिबावाखै नायनो हागोन फुरा दामि ब्रेन्डेड बेसेबां लानाय 550 लानायमोन ब्रेन्डेड आरो ओमफ्राय बिथिं सिनारिफोरा बेनोसै थेंक इउ सो माच गाइस मोन 75 साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय थ' दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ सो माच लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव ओइ सिंगेल बे सिंगेल' स्टेटास होयो दै मालाबा स्क्रिन रेकर्ड खालामनानै होगोन आं बेनि स्टेटासखौ बरियानो इउटुबाव स्रायनो चलो जोब्बाय बेसेयावनो